जायफोर इउटुबार दङ जायफोरा गावसोरखौनो समाज फोसाबग्रा बुङो बिथांमोना जेबायदि गेलेनो नागिरदोंना खबरदार स्टप खालामनांगोन नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बर' हारिखौ धंस खालामनो नागिरदों जों रावखौबो जों राय होनाय नङा। लागावबाय दानिया आबसुनि नेहाथारि बिथां आदैया दा नैबे दिनैनि समाव गासिबो दिनै दायनिगिरिया जानो थांगासिनो दं इउटुबार बिथांमोननि दायनिगिरि। सोरबा दिपेन बर'नि फारसे माबा मोनसे बुङोब्ला सोरबा जुदि एबसुनि फारसे माबा जुदि बुङोब्ला बिथांमोना गोख्रोङैनो एक्सन लागोन। रायजोफोर डेन्जार बाथ्रा नङा होमब्ला? दिनै बिथांमोनहा बा दिनै जायनाखि आबसुनि नेहाथारि बिथांमोनहा ससियेल मिडियायाव सोरखौबा आसि थुनायनि सिगां माने गाव गावनि बिखुंनि मैलाखौ बिथांमोना गुबुननो नायहोग्रोनाया मोजां। गस्ला खुनानै आंनि बिखुङाव मैला दंना गैया एसे नायसै होननानै बै सोरबा बिथांमोनखौ नायहोनाया मोजां। अब्लानो नोंथांमोननि बिखुङाव दिनै मैला दंना गैया एसेब्लाबो बुजिगोन नोंथांमोना। बे मोनसे आरो दा ओरैबायदि लोगोफोर जेसेबांखि गिदिर जोंनि माहारियारि आफादानो जायाथों मानो बै माहारियारि आफादा माब्लाबा समाव जोबस्रांलांनायनि चान्स दं। मानो होनोब्ला दिनै बिथांमोनहा जे लामाजों आगान होदों बैफोर आगाना दिनै बिथांमोनखौ फोजोबस्रांनायनि मोनसे इसारा। रायजोफोर इउजि ब्रह्म बिथांनि बुंनायफोरखौ नोंथांमोना गोसोआव दंना गैया? रायजो मोननानैबो रायजोआ गोमाजायो बा गोमालाङो बैनि सासन बेबस्थाफ्रा जुदि थिग नङाब्ला होननानै इउजि ब्रह्म बिथाङानो बै समाव गोबां निउस मिडियानि गेजेराव बुंदों नङा होमब्ला? आरो दिनैहाय जोंनि माहारियारि आफाद आबसु दा बिथांमोननि दिनै सासन बेबस्थायानो बेफोरबायदि जादों नामा सिन्था खालामनांगोन रायजोफोर। बिराद साननो गोनां। दिनै मोनफ्रोमबो बिथिंनिबो जेंनायाव थारैनो इउटुबार बिथांमोननि दायनिगिरि जामारगोन नामा सिन्था खालामनांगोन रायजोफोर। बिराद इन्टारेस्टिं भिडिअखौ जोबजासे नायलां। दा लोगोफोर बाथ्राया ओरैबायदि सिन्था खालामनो गोनां नङा होमब्ला? दिनै बिथांमोना गावस्रा दाय मावनानै गुबुनखौ आसि थुनाया बे थारैनो जाथावना नामा रायजोफोर सिन्था खालामनांगोन। नैबे समाव जुदि बिथांमोना गावसिनि दायफोरखौ सिन्था खालामनो रोङाब्ला गावसिनि गोरोन्थिफोरखौ बिथांमोना सुद्रायनानै लानो रोङाब्ला थारैनो बिथांमोना सुद्राय जानायनि लामायाव फैगोन ना फैया आरो बिथांमोननि जेनाखि थासारि बेफोरखौ नायोब्ला माने थारैनो बे जोंनि आफादा जोबलांमारगोन नामा सिन्था खालामनांगोन रायजोफोर। बहुद बाथ्रा दं। दा लोगोफोर ओरैबायदि समखौसो नुहुरबाय आङो अरननि मैया जेब्ला खैफोद जानो सम सफैयो अब्ला बिथांमोनहा बिराद रोनावो। रोनावनायनि उनाव बिथांमोनहा बै खैफोदनिफ्राय बारग'नो हाया। थिग दिनै बैफोरबायदिनि समा जोंनि आफादनि गेजेराव जागोन नामा? दा नैबे समाव नोंथांमोनखौबो बै खैफोदनि समाव मै रोनावनाय बायदि मोनबाय आङो। दा दिनै नोंथांमोनहा नोंथांमोननि बाथ्राफोरखौ नोंथांमोननि मोजां गाज्रि खामानि मावनायफोरखौ जुदि ससियेल मिडियायाव लाबोजानो बायोब्ला नोंथांमोना ससियेल मिडियाखौ स्टप खालाम बास बन्द' नुला। अब्ला मा जाहैगोन नोंथांमोना बै समाव परिबर्तननि दिनाव थगायनाय बायदि थगायनो हागोन। दिनै ससियेल मिडिया थानायखाय नोंथांमोना थगायनो हायाखै। जेब्लानाखि ससियेल मिडिया बन्द' जागोन अब्ला मा जागोन थांनाय बै समनि बाथ्राफोर नोंथांमोना परिबर्तन सरकार लाबोनायनि सिगां जोंनि बर' रायजो राजाफोरनो जेबायदि कमिटमेन्ट होदोंमोन साख्रि बाख्रि होनांगौनि खोथा गोबां डेभेलपमेन्ट मावनांगौनि खोथा गोबां गरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनो सुबिदा होनांगौनि खोथा
नाथाय दिनै बेफोर दिनै गासिबो दिनै जिर' लाथिख' मा मावखो नोंथांमोना दिनैहाय? दा दिनैनि दिनाव नोंथांमोना जेनाखि थगायजानाय बिटिआर सान्थि सुक्तिखौ लाबोनानै दिनै बर' रायजो राजाफोरनो मा होफैनो हाखो? हारिनि थाखाय हाथियार लानानै नांसोमग्रा बिदा फंबायफोरनो मा होनो हाखो? दिनै बिथांमोना मानो जोबथेसालियावनो थानो गोनां जाखो? बेनो जाबाय नोंथांमोननि सान्थि सुक्ति। बेफोरखौ बुंबानोथ' दिनै नोंथांमोनाव खर'आव अर नाङो, बिखा गावो। माथो दं दिनैहाय? दिनै दिपेन बर' बिथाङा गोरोन्थि खामानि मावदों। बै गोरोन्थि खामानि मावनायफोरखौ दिनै बिथाङा फोसावजादों। नाथाय दिनै नोंथांमोना बिखा गावदों, नङा होमब्ला? दिनै नोंथांमोनहा आबसुनि आइडिय'लजिनि बारगा खामानि मावनाय हिसाबै दिनै नोंथांमोनहा दिपेन बर' बिथांखौसो दिनै एक्सन लानांगौमोन। बिथांखौसो आइडिय'लजि बायदियै आइडिय'लजिनि बारगा खामानि मावब्ला मा एक्सन जायो, बै एक्सनफोरखौसो नोंथांमोना दिनै लाबोनांगौमोन। नाथाय दिनैनि दिनाव मा नुदों? नोंथांमोना दिनै गोरोन्थि लामाजों थांनो थाखाय दिनै लामा होगासिनो दं। अब्ला नोंथांमोननि समाज फोसाबनाय, नोंथांमोननि हारि फोसाबनाय, नोंथांमोननि हारिखौ गेरेमसा हारि दानायनि सिमां, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि सिमाङा बेयावनो जोब्बाय नामा? दा दिनै नोंथांमोन बायदि बैसोनि मानसि थानायखायनोथ' दिनै जोंनि माहारियारि आफादा मोनसे पलिटिकेल हान्जाजों सरजाबजानाय जादों। नोंथांमोना दिनै गाव गावनि लाबालाबखौ लानानै जोंनि माहारियारि आफादा मा आफाद दिनै बेफोरखौ दिनै सिन्था खालामनो बावदों। जिहेथु दिनै जोंनि नैबे बर'नि माहारियारि आबसुआ दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि परिबेसाव थांगासिनो दङ। दिनै जोंनि बर'नि माहारियारि आफादनि जेनाखि आबसु, बै आबसु अफिसफ्राव माबायदि बैसोनि मानसिया थानांगौमोन, नोंथांमोना बै आबसुनि आइडिय'लजिखौ एसे फल' खालाम, अब्लानो बुजिगोन। नोंथांमोना फल' खालामनो रोंबानो दिनै गाव गावनो दिनै लाजिनांगोन। अब्लानो दिनै नोंथांमोना गाव गावनो ओंखारनो गोनां जागोन। दा दिनैनि दिनाव आबसुखौ गिग्रा रावबो गैला। नोंथांमोना जेसेबांखि धमखिया मानो, खुनु आबसुखौ गिग्रा दिनैहाय रावबो गैला। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव जेनाखि आबसुनि सासन बेबस्था, बेफोर दिनै थिग नङा। बै समाव मानो आबसुखौ थोर थोर गियोमोन? बै समाव जाहैबाय आबसुनि जेनाखि सासन बेबस्था, बेफोरो माने थिगमोन, गोथारमोन। आबसुआ बै समाव गावनि आइडिय'लजिजों सोलियोमोन। बेनिखायनो बै समनि आबसुखौ दिनै थोर थोर गियोमोन। नाथाय दिनै मानो आबसुखौ गिया? बेखौ सिन्था खालामनांगोन। दा दिनैनि नैबे समाव आबसुआ जुदि जोंनि रायजो राजाफोरजों सोंखारि जानायखौ लुबैयाब्ला, बा ससियेल मिडियायाव सोरजोंबा गाज्रि मुं सुजानायखौ लुबैयाब्ला, मोजां हास्थायोब्ला, सन्मान लुगैयोब्ला, बाख्नायजानो लुबैयोब्ला, बिथांमोना मा जानांगोन? UPPL राजनिति हान्जानिफ्राय बिथांमोना सेपारेट जानांगोन, बा एक्सट्रा जानांगोन, ओंखारनांगोन राजनिति हान्जानिफ्राय। अब्लासो बिथांमोनहा दिनै मानबो मोनगोन, सन्मानबो मोनगोन, बिथांमोनखौ बयबो गिगोन। नाथाय जेब्लासिम बिथांमोनहा बा आबसुआ UPPL पलिटिकेल हान्जानिफ्राय जेब्लासिम सेपारेट जानो हाया, अब्लासिम माने आबसुखौ खुनु रायजो राजायाबो माने गण्य खालामनाय नङा आरो माने सन्मान होनाय नङा। बिदिनो माने लास्ट पर्यन्त फाइनालि बिथांमोना नाना बाना बखिनायजों माबा मोनसे पलिटिकेलनि बारहावा नांनानै जोबलांनो हागौ। रायजो राजाफोर, लोगोफोर, सिदा बाथ्रा, नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया। नोंथांमोना दिनै UPPL राजनिति हान्जाजों लोब्बा जानानै खामानि मावबाय। नाथाय दिनै बर' हारिनि थाखाय नोंथांमोना मा मावनो हादों? दिनै नोंथांमोना थगायजानाय बिटिआर एग्रिमेन्टखौ लाबोबाय UPPL जों लोगो जानानै। नाथाय दिनै मोनफ्रोमबो BTCनि पावारफोर मानो जोबलांखो? दिनै प्राइभेट गोबां स्कुल कलेजफोर दंमोन, दिनै मानो थैलांजोबखो? नोंथांमोना जुदि इसेबां इनिसियेटिभ लादोंब्ला दिनै मानो मोनफानिफ्राय मोनफा बेफोरबायदिया गोमालांजोबखो? दा बेफोरखौ सिन्था खालामदों नोंथांमोना। लोगोफोर,
गोबां बाथ्रा सावरायबाय नङा होमब्ला दा गोरोन्थि जायोबा निमाहा हो दा जोबनायाव आरो फंनैसो खोथा बुंनो सानबावदों दा बिथांमोना दिनैनि दिनाव सोरबा इउटुबारफोरखौ माबा मोनसे सोंखारिनायनि सिगां बिथांमोनहा गावसिनि दाय मावनायनि फारसे एसे नोजोर हो बिनिफ्राय बुंनाया मोजां आरो जोबनायाव बेखौनो बुंनाय थाबावो सोरखौबा गाज्रि धमखिनायनि सिगां बिथांमोनहा मा जानांगोन पलिटिकेल हान्जानिफ्राय ओंखारग्रोनांगोन अब्लासो धमखिनायनि लाब जागोन होननानै आं सानो लोगोफोर आरो रायजो राजाफोर ना मा बुङो दा बे कल रेकर्डखौ लानानै जोबोर सरसा जादों आरो सरसा जानांगौनि गोनांथिबो जादों जिहेतु जेनाखि बै कल रेकर्डनि पइन्ट बैफोर पइन्टफ्रा जोबोद गिथाव रायजोफोर नोंथांमोनाबो सिन्था खालामनानै एसे बुजिनो नाजा बै कल रेकर्डआ सोरनि थाखाय सोर दोलोनि थाखाय मा खहा जानो थांदों सोर दोलोखौ फोजोबस्रांनायनि बेयाव पइन्ट लांदों दा बे मोनसे पइन्टआनो जाहैबाय बिथांमोनहा जाहैबाय मोनसे पलिटिकेलनि षड़यन्त्र खालामनानै हाथियार दैग्रा आफादखौ जोनोम होनायनि दायखौ BPF दोलोनो सरजाबजोबनानै होनानै बिथांमोना BPF दोलोखौ फोजोबस्रांनायनि मोनसे प्लान पलिसि बेयाव दङ बे पइन्टखौ खोनासं माबायदि इन्टारभिउ लानांगौ बेखौबो फोरोंदों सासे सिबा सासे एक सिबजों नांलायनांगौनि दरखार गैया होनलायनाय बेयाव दिपेन बर'नि राव दं दा बेफोरखौ सिन्था खालामनानै नायबानो रायजो राजाफ्रा बुजिगोन बेखौ खावलायबाय नंखायनो दुखु मोननानै लाब गैया जोबथारनायाव खावलायनाय थाबावबाय जाहाथे जोंनि बर'नि माहारियारि आफाद एबसुआ माहारि आफादनि मावनांगौ बायदि खामानिखौ जाहाथे बिथांमोना गोगो गोसोजों मावो गोथार गोसोजों मावो बयनिफ्रायबो बाख्नायनाय मोनो मोजां हाबा मावनानै दा आङो बेखौ नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाहैबाय आरो